मैखोम मैखोम मैखुम माबायदि मोनखो गुबुन दानिया जाबाय आं मोनसेयावनो 1 लाख पक'राया मोनसेयावनो 1 लाख जानोसै आङो बिराद मोजां मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनदों बिदिनो जाय नंखाय माखाय बिराद भाइरेल खालामदोंमोन आंखौ ना साफा साफा मोननांगौ आरोथ' मा बुङो बिब्दिनो गावबा गावनो साफा साफा ओंखारलांबाय थाथों आरो सासेबो बारग'नाङा बेखायनो आङो नै एसे खुसिनि थाखाय 1 लाखनि पक'रा 1 लाख मोनसेयाव 1 लाखनि पक'रा जानोसै आरो गोथावथार जायो 1 लाखनि पक'राया मैखोम मैखोम मैखुम माबायदि मोनखो गुबुनखौ एसे एनै मा बुङो गोरोन्थि जायोब्ला होसो होसो जाज खालामनानै भाइरेल खालामग्रा निउसाव होसो होसो फट' होयै होयै भाइरेल खालामग्रा गुबुनखौ फर्स खालाम आंनि फट' आंनि भिडिअ भाइरेल खालामहोग्रा एफआइआर होनो नाजाग्रा दा मा मोनदो आंलाय मा बदनाम जादों आंथ' बदनाम जायाखै नोंसो बांसिन मोखां गन्थं देखायनो हायि बदनाम जाबाय दिस' थैदो दानिया आलायनानै थैदो बबेखि मोखां दिन्थिबावनो नोंहालाय गावनि संसारखौबो फिनिश खालामनानै लाबाय गुबुननि लाइफखौबो फिनिश खालामनो नागिरो गुबुननि लाइफखौबो जाख्ल'नो नागिरो बोख्ल'नो नागिरो दा मा मोनखो बेटा हा लाजिनाय मोनाखै इसेबो लाजियाखै इमान भाइरेल जानानै आंथ' हगारनायाव गैखाया आंखौ जाय गाज्रि लिरनानै भाइरेल खालामदोंमोन ना प्रुफ गैयालासिनो जेरै मेरै खालामदोंमोन ना फुरा आं नेनानै थाखाबाय आरो जाय आंनि सायाव गाज्रि लिरनानै होदोंमोन गाज्रि भाइरेल खालामनो नाजादोंमोन साफा मोनखागोन सासेबो गखाया बेफोरबायदिनो नायखागोन आं सानसेबाबो रिजाल्टआ माबायदि जायो नेनानै थाखागोन नायगोन आरो मोनबायबो थाखागोन साफा आरो बे